जानाय जोंनि बयजोंबो सिबिजानाय रुपनाथ ब्रह्म बिथांनि आंगोनि फिसाला मनजित रुप बिक्रम ब्रह्म बिथांजों लोगोसे बिथांनि न'खरनि गासैबो बाहागो लानो हानाय सोद्रोमा बिथांमोन। आङो गिबियावनो बिथांनि जिउ सोलेरनि खाथियाव गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। थांनाय गोलाव समाव जाय बिथांमोना बिथांखौ सम सम सिबिनो थाखाय बिबान लाबोदों, बिथांमोन साफ्रोमनोबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। जोङो थांनाय बोसोराव बिथांनि मुसुखा गायसननायनि बाथ्रा लानानै सावरायनाय जादोंमोन जोंनि सरकारनि हाबाफारियाव, आरो बै समावनो साननाय जादोंमोन जे बिथांनि जे गोसोखांथि एबा बिथांनि जोनोम सान बेखौ गाजा गोमजायै फालिनांगौ। बिथांमोन बायदि माखासे गेदेमा बिथांमोननि महर मोखाङा जों लोगो मोनाखैब्लाबो जोंनि गोसोआव जाखांफैयो, आरो बै समनि थासारिखौ जोङो, बै समनि मोन्दांथिखौ जोङो हां मोनसेयावब्लाबो एसे बुजिनो नाजायो जे बोरैबायदि थासारियाव बिथांमोना फार्स्ट जेनेरेशन हिसाबै जोंनि हारिनि गासैबो बिथिंफोरखौ फोथांनानै दोननो थाखाय जागायजेनदोंमोन। भारत उदांस्रि जायै समाव जों बयबो मिथिगौ गुरुदेब कालीचरण ब्रह्मआ साइमन कमिसनखौ लोगो हमनाय, धोरोम आरो माखासे सानथौ सानस्रिनि बिथिंजों हारिखौ सोदांनानै गेरेमसा आरो गेदेमा हारि दानायनि माखासे हाबाफारिफोरखौ जागायदोंमोन। आरो बै समाव बिथांमोनहा जोंनि माखासे गेदेमा बै समनि अलंबार बिथांमोना बर' हारिनि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ लिरनायनि गेजेरजों, माखासे सोरजिनायनि गेजेरजों बुहुमनि बिखायाव गोथाङै दोनलांनो थाखाय बिथांमोना नाजादोंमोन। आरो बिथांमोननि नाजानायानो दिनै बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनायाव जोबोद बिहोमा होबाय। दा बेफोरबायदि समाव बिथांमोनखौ जोङो लानानैनो फैबाव थानाय समावबो बर' हारिखौ दानो थाखाय जोङो गासैबो बिथिंफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय बिथांमोननि जि सोरजिनाय, बिथांमोननि जि सोरजिनानै होलांनाय, बिनिफ्रायनो जोङो जोंनि बिथाखौ गोग्गोम खालामनांगोन। जों नुनो मोनदों आसामावबो जाय खुंगिरि हारि दङ बिथांमोनहाबो गावसोरनि माखासे गेदेमा सुबुंफोर, बिथांमोननि सोरजिलांनाय माखासे गुबुन गुबुन बिथिंफोरखौ दिनै गोथां खालामनो थाखाय नारा नाथा नाजादों। जोंनि माहारियाबो जारिमिनखौ नायोब्ला माखासे बिथिङाव जोंहा एखम्बा जोङो माखासे गोनां आयदाफोरखौ जोङो नायगिरनानै मोननो थाङा, नाथाय जिखिनि दङ बेखौनो लानानै बुहुमाव दिनै बर' हारिखौ जोङो गायसननो हाबाय। गोबां सेक्रिफाइसनि गेजेरजों, गोबां रुंसारि जानाय, गोबां मुंख्लं जानायनि गेजेरजों। दा नैबे समाव जिहेतु मोनसे मोजां थासारि फैदों, आं सानो जोंनि गेदेमा जाय बिथांमोना दासिमबो थांनानै दङ आरो लोगोसे जाखांबोनाय जोंनि माखासे सानसुमै, जोंनि लेखा गोरों सुबुंफ्रा ज' जानानै जोंनि जि मोनसे समायखिरा लानाय बुहुमाव मोनसे गेदेमा हारि महरै गायसननाय बे एजेन्डाखौ लानानै दावगालांनांगोन होननानै सानदों। आङो सरकाराव दङ हिसाबै मोनसेल' फोसावनो सानदों जे देग्लाय बोसोरनिफ्राय जोंनि जि इभेन्टनि केलेन्डाराव बिथांनि जोनोम सान फालिनायखौ जोङो थिसनगोन आरो अराय सम बेखौ सरकारि भाबै फालिलांबाय थानायनि थाखाय जोङो बेखौ नाजागोन। आरो बिथांनि मुसुखा गायसननायनि बाथ्रा सावरायबाय थादों। हस्पिटालाव मोनसे मुसुखा दङ बा गायसननाय आरो प्रगति भवननि खाथियाव, नाथाय आङो आब'नि सिगाङावबो बुंदों जे बे जायगाया जानाय नङा, जों एसे गिदिर जायगा नांगोन। बिथांनि फबनाय जायगाखौबो नायनो थाखाय आङो MLA लरेन्स इस्लारिखौ थिनहरखांबाय। दा बिथाङाबो बे जायगायावबो जागोन ना जाया बेखौ मोजां बुंनो हायाखै। दा बेनिखायनो जे जोङो बेनिख्रुइ मोजां जायगा नागिरनानै, जिहेतु क'क्राझाराव जोंनि
सिगां सिरिनि गासिबो सानसुमै दैदेनगिरि लिरगिरि गासैबो क'क्राझारावनो जोनोम जादों। दा बिथांमोनखौ गोसोखांनो हानाय मोनसे जायगा नायनानै बेवहायनो बिथांमोननि मुसुखाफोरखौ बानायोबा मोजां जागोन होननानै आं सानदों। अब्लासो जोङो अरायसम बिथांमोनखौ सिबिबाय थानो हागोन। दा बेनिखायनो इयुननि समाव जोङो गासैजोंबो ज' रायलायनानै बे थांखिखौ लागोन। नाथाय बिथांनि जोनोम सानखौ अफिसियेलि देग्लाय बोसोरनिफ्राय जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय फालिलांबाय थानाय जागोन। आङो बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।